क्रिकेट गेलेनायनि बयनिख्रुइबो देरसिन दावहा आईसीसी सानसेयारि क्रिकेट वर्ल्ड कपखौ बे खेबाव भारतआव खुंगोन। दिनै आईसीसीआ भारतआव खुंनो गोनां वर्ल्ड कपनि मेच गेलेगोन अक्ट' आरो मेचनि फारिलाइफोरखौ फोसावना होबाय। आईसीसीआ फोसावना होनाय बादिब्ला सोलिफु 2023 मायथाइनि फैगौ 5 अक्ट'बरनिफ्राय सानसेयारि क्रिकेट वर्ल्ड कपनि गेलेनाया जागायजेनगोन। वर्ल्ड कपनि गिबि मेचखौ इंलेन्ड आरो निउजिलेन्ड हानजानि गेजेराव गेलेगोन। बेनि उनाव 8 अक्ट'निफ्राय भारतनि हानजाया अस्ट्रेलिया हानजानि हेंथायै गेलेजेनगोन। बेनि अनगायैबो केप्टेन रोहित शर्मानि दैदेननायाव भारतनि हानजाया 15 अक्ट'बराव पाकिस्ताननि हेंथायै गेलेगोन। बे गोनांथार मेचखौ गुजरातनि आहमेदाबादाव थानाय क्रिकेट स्टेडियामाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गेलेगोन। मिन्थिनाय बादिब्ला भारतनि मोन 9 सहरनि क्रिकेट स्टेडियामाव गेलेनो गोनां आईसीसी क्रिकेट वर्ल्ड कपनि जोबथा मेच एबा फाइनाल मेचखौ फैगौ 19 नभेम्बराव गुजरातनि नरेन्द्र मोदी स्टेडियामाव गेलेगोन। फारसेथिं भारतआव खुंनो लानाय आईसीसी सानसेयारि क्रिकेट वर्ल्ड कपनि गेलेगोन अक्ट'फोरखौ फोसावना होनाय लोगो लोगो भारतजों लोगोसे गुबुन हादरनि क्रिकेट हानजाफोराबो साखाफारा जादों। थाखो 10आव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। सीबीएसई जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE नीट CUET इन्जिनियारिं मेडिकल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।